दिनै जोंनि देशनि जोंनि हादोरनि 79 बोसोरारि उदां सान दिनैनिफ्राय 79 बोसोरनि सिगाङावनो भारतआ उदां जादों ब्रिटिशनि दखलनिफ्राय आरो बे समनिफ्राय दासिमहालागै जोंनि भारतआ गोबां दावगाबाय बेखौ दिनै बे सान जोंनि थाखाय जोबोर रंजाथाव आरो गौरबनि सान मानोना बेखिनिखौ मोननो थाखाय जोंहा जेसेबां बिर जोहोलावफोरा गावनि जिउ बावबाय बेखौ दिनैनि बे सानाव गोसोखाङो जा जातिनि बिफा महात्मा गान्धी आरो बिथांमोननि लोगो जेरै पन्डित जवाहरलाल नेहरू डक्टर राधा कृष्ण मेनन आरो गुबुन गुबुन जायफोर दैदेनगिरिफ्रा भारत उदांनि थाखाय नांनानै दुखु खस्थ'जों जेल जादोंमोन बिथांमोननि खस्थ'नि बिनिमय दिनै उदांस्रि मोनदों लोगोसे जों गोसोखांदों भगत सिं बा आसामनि पियलि फुकन बेनिफ्राय मनिराम देवान बा अन्यान्य जायफोर नैबे माबायाव जिउ बावनांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांदों खारन बिथांमोननि थै बावनायनि बिनिमय दिनै उदांस्रि मोनदों जों आथिखालाव भारतआ जथेस्थ' दावगाबाय बेखे बिगियाननियाव सोलोंथाइ बिथिङाव सामाजिक बिथिङाव रांखान्थि बिथिंजों जथेस्थ' जौगाबाय आरो बे जौगानायाव जोंहा सिगांनि जायफोर प्रधान मन्त्रि बा गुबुन गुबुन मन्त्रि जेरै भारतखौ गोदान महरै दाखांनायाव गिबि गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि कन्ट्रिबिउसन जोंहा दं बिनि उनाव बेखौ साइन्टिफिक बिगियाननि गेजेरजों दावगानायनि बिथिङाव हाबा मावजेननाय हिसाबै राजीव गान्धीखौ जों मख'नांगोन जोंनि हादोरनि बिभिन्न जाति जनगोष्ठि मोजां मोनसे समन्वय लाबोनानै ज'है दावगाहोनायनि बिथिङाव नोजोर होनाय खामानि मावनाय जा गिबि सिगांनि गाहाय मन्त्रि अटल बिहारि बाजपेयीनि बाथ्राखौ जों गोसोखांनांगोन बिनि उनाव रांखान्थिनि बिथिङाव जों सोलायनाय लाबोनाय हिसाबै डक्टर मनमोहन सिं आरो पि चिदम्बरम जायहा दासिमबो गोथाङै दं बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ जों बाख्नायनांगोन आरो बेखौ बिगियाननि बेलायाव बिगियान आरो प्रजेक्टिभिटियाव जायफोरा जोंनि भारतआव दावगाहोनायाव गोबां कन्ट्रिबिउसन डक्टर आब्दुल कालाम आजाद बिथांमोनखौ जों साबायखर होनांगोन आथिखालनि गाहाय मन्त्रि आरो आथिखाल नखर बिफाननि मन्त्रि फारि नरेन्द्र मदिजी आरो अमित शाहजी बिथांमोनखौबो जों साबायखर होदों जे बिथांमोना नैबे हादोरखौ आरो गोजौ थाखोआव लानो थाखाय जिखिनि खामानि मावदों जों आसा खालामदों जोंनि देशआ आरो दावगालांगोन भारतनि गोबां उन्नत हादोरजों समानै आगान सुरफानो हानाय बायदि पर्यायाव लांगोन आरो आथिखालनि माबाया आथिखालनि गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि बे खामानिखौ मावफुंनो नाजागासिनो जों भरसा खालामो जे बिथांमोननि नाजानाय हास्थायनायाव आरो रायजो राजाजों कपारेसन बे देशखौ आरो गोजौ थाखोआव लांनो हागोन बेनिखायनो दिनै बे गोथार साननि गेजेरजोंनो बिथांमोननिसिम आंनि गुबै बिथांमोननि सायाव जोंनि सम्पुर्ण आस्था जोंनि फोथायनाय आरो बिथांमोननि सायाव